गोजोननाय मोनदों मोनसे माबाखौ थोंजोङै बुङोबा गोजोननाय मोनदों अब्लाबो आं बे दिनैनि 10 नभेम्बर गोथार बर' थुनलाइनि जोनोम सान बे जोनोम सानखौ जोङो बर' माहारि हिसाबै दिनै रंजानायनि मोनसे सानखामोन आं बावहाय दिनै सफैनानैहाय सानजा बालिगाव बे गेलेग्रा फोथाराव बर'नि माने गुदि बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे 44थि जुथुम्मा बे जुथुम्मानि गेवलां मेल बावहाय जेरैबायदि आङो रायजो राजाफोरनि हेफाजाब बा गोरोंसाफोरनि माहारियारि आफादफोरनि बेयो आंखौ गोजोननाय मोनहोदों बाथ्राया बेल' माखासे जोङो मावनो लानाय खामानिफ्रा समजों जोङो जेरैबायदि सिगांनांगौमोन माखासे जाहोननि थाखाय जों हायाखै मानि जाहोना आं बेखौ बुंनो नागिरदों दिनैहाय माबा मोनसे गाजा गोमजा जोंनि जथुम्माफोरखौ खुंनांगौ जायोबा रांखावरिनि बाथ्रा फैयो बे रांखावरिनि बाथ्राखौ जेब्लानो जों सावरायनो गोनां जायो बावहाय थासारिया गोग्गो जानांगौनि बाथ्रा फैयो थासारिया गोजोननि बा जानांगौनि बाथ्रा फैयो नाथाय थांनाय समा गिलु बालु मोनसे सममोन कर'ना भाइरासनि थाखाय जेबो सरकारिनि माने बिथांखिफोर बा बिदिनो उद्यगनि बाथ्राखौ बुंनो थाङोबा इन्डास्ट्रिनि बाथ्राफोरखौ बुंनो थाङोबा बा बिदिनो फालांगिनि बाथ्राफोरखौ बुंनो थाङोबा आबुङैनो बियो गोग्लैसोनानै थादों जायनि जाहोनाव दिनै जोङो लुबैनाय बायदि सानदोंब्लाबो मावफुंनो हायाखै बेखौ मोनसे बुंजायो बाथ्राया बेल' आङो खावलायनो लुबैगोन बोथोरफ्रा जेब्ला मोजां जायो थासारिया जेब्ला मोजां जायो जोङो जोंनि बर' थुनलाइनि बे जोनोम सानखौ गाजा गोमजायै खुंनायनि हाबाफारिफोरखौ लालांनो जों नाजालांगोन बे सैथो बाथ्रा दा बाथ्राया बेल' दिनैनि बे 10 नभेम्बर सानावनो 1952 मायथाइनि दिनैनि सान 10 नभेम्बराव बासुगावआवहाय बै समनि गवालपारा जिल्ला जोनोम होनाय जादोंमोन माखासे साननो हनो गोरों बर'फोर बर' हारिनि रावनि बा बर' हारिनि इयुनखौ साननानै गोरों गोरा बे माखासे गेदेमा सुबुंफ्रा जोनोम होलांबाय जोङो दिनै बिजों हिसाबै फरायबाय जोङो आवगायबायबो बे आवगायनायनि गेजेरावबो जोंनाव जेंनाया जोबा बर' राव हिसाबै ओइटिएडआल' हाबनाय राव हिसाबै जों बाहायजानांगौमोन स्टेटास मोननांगौमोन दिनै आसाम गभर्नमेन्टआ बबेबा मोनसे जाहोननि थाखाय जोंखौ आरो हमथा खालामनायखौ जों नुबाय थादों बे जोंनि थाखाय दुखु माने जों दुखु मोनो दुखु फोरमायनो गोनां जायो नाथाय अब्लाबो जोंहा मिजिं दं फोथायनाय दं गोदान सासे डायनामिक लिडार बुंनो थाङोबा डक्टर हिमन्त बिश्वआ जाय दा जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनि दैदेननायाव बिथांनि नाजानायाव जोंनि जेंनाफ्राबो सुस्रांजागोन मोजां लामाजों मोनगोन बे मिजिंआ जोंहा थाबाय आरो बिथांनि दारैनो जोङो जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै हाबाफारिखौ लाथारनांगोन जों बिथांजोंनो दङ बिथांजोंनो थागोन जोङो बाथ्राया बेल' जोंनि जेंनायाबो सुस्रांजानांगौ जोंनि जेंनाया सुस्रांजानांगोन जोङो खाबुखौ मोननांगोन दिनै हा हुनि बाथ्रा साख्रि बाख्रिनि बाथ्रा जेरावबो जोङो नाथायबा जेरैबायदि खाबु मोननांगौ जों मोनजोबनो हायाखै बावहाय जोंनि मावथिफोरनिबो हयथ' एसे एनै दायदस थागोन जोंनि आफादफोरनिबो एसे एनै दायदसआ हयथ' थानो हागौ दिनै बबेबा मोनसे जाहोननि थाखाय राइट टाइमाव राइट डिसिसन लानानै राइट माने रियेक्ट खालामनांगौफ्राव जों उन जागासिनो दं आरो जोंनि जि मोनसे मावनो लानाय काउन्सिलनि जानानै बेखौ जोङो नाजालांबाय थागोन जोंहा साननाय दङ बिथांखि दङ नाथाय बे साननाय बिथांखिया मोजांब्लाबो बेखौ मावफुंनायाव जोंनो बे गिबियावनो बाथ्रा फैयो मा रांनि बाथ्रा फैयो एलोकेशननि बाथ्रा फैयो बे थिग जायोबानो जों मावनो हायो दा बेखौ थिग खालामनो थाखाय बेखौ मोजाङै मावफुंलांनांगौनि थाखायनो जोंनि गेजेराव खौसेथिनि बाथ्रा फैयो गासै गोरोंसाफोरनि बाथ्रा फैगोन रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव जोंनि माहारियारि आफादफोरनि गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरनि ज' सानलायनाय जोङो मावनो लानाय सम जोङो गोरोबलायनायनि गेजेरजों खौसेथिनि गेजेरजों मावलाङोबा बे जोङो टुडे अर टुमर' जोंनि साक्सेस जानायखौ रावबो हमथानो हाया बे मोगथां जाखागोन बे फोथायनायजों आवगाय बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव जिहेतु दा पुलिसनि रौनि हान्जायाव एन्ट्रेन्स होनो थाखाय बिथांमोननो खाबु होदों नाथाय जोंनि नन बिटिआरनिफ्राय दाबो जों स्टेट बेखौ लानानै आङो रायलायबाय खालि बेयावल' सोमावसारनायनि गेजेरजों रियेक्ट खालामबाल'थ' जाया सोमावसारनांगोनबो आङो दाख्लै गभर्नमेन्टनि नटिफिकेसन मोननाय लोगो लोगो आं सिरियास बा जों सिरियास जानानैनो आङो आसामनि बुंथिगिरि दानि आसाम एसेम्बलिनि मानगोनां बिश्वदेबनि बिथांजों आं रायलायहरदों आं गोजोन बावाखिसै नालाय आंनि जोंनि काउन्सिलनि बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारी बिथां आरो जोंनि बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनिनो मासिगिरि गाम्बारि मुसाहारि बे सानैखौ आं थिनहरदों बिथांमोना थांनानै रायलायहैनानै बेनो रोखा जादों मा जि मोनसे नटिफिकेसन गभर्नमेन्टआ बेखौ फोसावदों बेखौ कारेक्सन खालामनाय जागोन बिटिसिनि बाहेरायावबो बर' बिजोंजों लिरनो हागोन होननानै आनजादाव लिरनो हागोन होननानै बाथ्राखौ आंनो खोन्थाहरदों ओंखायनो बेखौ आं रायजो राजानो दहाय एसे खोन्थाबाय
बेखौ जाथारनांगोनबो आरो जेरैबायदि बर' राव हिसाबै ओइटिएदालाव हाबनाय राव हिसाबै जों बाहायजानांगौमोन स्टेटास मोननांगौमोन दिनै आसाम गभर्नमेन्टआ बबेबा मोनसे जाहोननि थाखाय जोंखौ आरो हमथा खालामनायखौ जों नुबाय थादों बे जोंनि थाखाय दुखु माने जों दुखु मोनो दुखु फोरमायनो गोनां जायो नाथाय अब्लाबो जोंहा मिजिं दं फोथायनाय दं गोदान सासे डायनामिक लिडार बुंनो थाङोबा डक्टर हिमन्त बिश्वआ जाय दा जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनि दैदेननायाव बिथांनि नाजानायाव जोंनि जेंनाफ्राबो सुस्रांजागोन मोजां लामाजों मोनगोन बे मिजिंआ जोंहा थाबाय आरो बिथांनि दारैनो जोङो जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांलांनाय हाबाफारिखौ लाथारनांगोन जों बिथांजोंनो दङ बिथांजोंनो थागोन जोङो बाथ्राया बेल' जोंनि जेंनायाबो सुस्रांजानांगौ जोंनि जेंनाया सुस्रांजानांगोन जोङो खाबुखौ मोननांगोन दिनै हा हुनि बाथ्रा साख्रि बाख्रिनि बाथ्रा जेरावबो जोङो नाथायबा जेरैबायदि खाबु मोननांगौ जों मोनजोबनो हायाखै बावहाय जोंनि मावथिफोरनिबो हयथ' एसे एनै दाय दस थागोन जोंनि आफादफोरनिबो एसे एनै दाय दसआ हयथ' थानो हागौ दिनै बबेबा मोनसे जाहोननि थाखाय राइट टाइमाव राइट डिसिसन लानानै राइट माने रियेक्ट खालामनांगौफ्राव जों उन जागासिनो दं आरो जोंनि जि मोनसे मावनो लानाय काउन्सिलनि जानानै बेखौ जोङो नाजालांबाय थागोन जोंहा साननाय दङ बिथांखि दङ नाथाय बे साननाय बिथांखिया मोजांब्लाबो बेखौ मावफुंनायाव जोंनो बे गिबियावनो बाथ्रा फैयो मा रांनि बाथ्रा फैयो एलोकेशननि बाथ्रा फैयो बे थिग थायोबानो जों मावनो हायो दा बेखौ थिग खालामनो थाखाय बेखौ मोजाङै मावफुंलांनांगौनि थाखायनो जोंनि गेजेराव खौसेथिनि बाथ्रा फैयो गासै गोरोंसाफोरनि बाथ्रा फैगोन रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव जोंनि माहारियारि आफादफोरनि गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरनि ज' सानलायनाय जोङो मावनो लानाय सम सम जोङो गोरोबलायनायनि गेजेरजों खौसेथिनि गेजेरजों मावलाङोबा बे जोङो टुडे अर टुमर' जोंनि साक्सेस जानायखौ रावबो हमथानो हाया बे मोगथां जाखागोन बे फोथायनायजों आवगाय बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव जिहेतु दा पुलिसनि रौनि हान्जायाव एन्ट्रेन्स होनो थाखाय बिथांमोननो खाबु होदों नाथाय जोंनि नन बिटिआरनिफ्राय दाबो जों स्टेट बेखौ लानानै आङो रायलायबाय खालि बेयावल' सोमावसारनायनि गेजेरजों रियेक्ट खालामबाल'थ' जाया सोमावसारनांगोनबो आङो दाख्लै गभर्नमेन्टनि नटिफिकेसन मोननाय लोगो लोगो आं सिरियास बा जों सिरियास जानानैनो आङो आसामनि बुंथिगिरि दानि आसाम एसेम्ब्लिनि मानगोनां बिश्व दैमारि बिथांजों रायलायहरदों आं गोजोन बावाखिसै नालाय आंनि जोंनि काउन्सिलनि बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारी बिथां आरो जोंनि बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनिनो मासिगिरि गाम्बारि मुसाहारि बे सानैखौ आं थिनहरदों बिथांमोना थांना रायलायहैनानै बेनो रोखा जादों मा जि मोनसे नटिफिकेसन गभर्नमेन्टआ बेखौ फोसावदों बेखौ कारेक्सन खालामनाय जागोन बिटिसि बायहेरायावबो बर' बिजोंजों लिरनो हागोन होननानै आनजादाव लिरनो हागोन होननानै बाथ्राखौ आंनो खोन्थाहरदों ओंखायनो बेखौ आं रायजो राजानो दहाय एसे खोन्थाबाय बेखौ जाथारनाव गाहाय मावखुलि जोंनि सानजारि नोगोर सिमोनसाफुरियाव जोंनि काउन्सिलनि मोनसे माने एक्जिकिउटिभ काउन्सिल जिरायगोन आरोखि बावहायनो जोङो सावरायलायगोन आरो जों थाबैनो जोंनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर अनिसखौ जों लोगो हमगोन जोंनि जेंनाफोरखौ जों फोरमायगोन आरो जोंहा मिजिं दं बे मोजां मोनसे लामा ओंखारगोन गगामुख महकुमाखौ मोननै जायगानि होननानै खोनादों बे बेसेबां बेयो जों खोनानो मोनबाय थादों बेनि सायाव रोखा जाबो मिथिनाय जायो बबे समस्थिनि बाथ्रा गगामुखआव मोननै समस्ति जागोन होननायखौ जों खोनानो मोनबाय थादों बे बेसेबां सैथो मानि समस्ति बिकेडब्लिउसिनि थाखाय बिकेडब्लिउसिनि समस्तिया दा जोङो जेरैबायदि जोङो लांनो सानदोंमोन बेखौ जोङो रायलायखांबाय आरो बे रायलायनाया फाइनाल जानानै दङ बेखौ दुनाय आं बुंनो लुबैनाय नङा बावहाय खौसेथि बर' सुबुं आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोंनि बिटिसि बायह्रानि जायफोर माबा दङ रायलायबाय बिसोरो बाथ्राया बेल' जोङो लुबैनाया गोबां जोंहा थाबाय आसपिरेन्ट थायो जोंहा लुबैनाया गोबां थायो खिन्थु बे लुबैनायखौ मोननो थांनायखौ हयथ' जेंनाबो मालाबा जानो नागिरो खिन्थु बावनो जों गोसो बानायनोबो बाथ्रा गैया बायनोबो नाङा आरो माने खाबुआ बेनो जोबथा नङा फैबावगोन आरो जोंनि खामानियानो दिनैबो आद्रा बिटिसि बायह्रायावबो सनितपुर बिश्वनाथनि खोथा दङ बिटिआरआव बेसे बुरजा सोजागोन आरो बबे माने बाहागोफ्रा थालांबावगोन बे थालांबावनायखौ लानानै आरो मोनसे समावहाय जेराव रिअर्गानाइज खालामहैफिननो गोनां जागोन बे समाव खाबु लानो हागोन होननानै जोङो रायलायखांबाय ओंखायनो बावहाय गोसो बायनाय खोथा गैया जों जा मोनदों बेखौनो मोजाङै फसंनानै लाग्रो दिनै बेसो जोंना दा आरो गले गले बावहाय नांथाबलायबाय थायोबा बे उन जालांबाय थागोन आरो जोंनि मावनो लानायफ्रा मोजां जानांगौ हयथ' गाज्रि जानायबो खाबु थायो ओंखायनो जि मोनबा बेखौ मोजां बानायग्रोनो थाखाय जोङो आवगायबाय आरोखि थेंक इउ